दा आसलथे थार बाथ्राया बिसो बनसु होननानै जों मिथिनो मोनदों। दा बनसुआ मानि थाखाय जोनोम जादों? थांनाय बुधबार बारायखालि खौरां बिजोङाव सरकारि न' लुफुंनानै होयैनि अजद सिखांदोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल सेरफां बिसिडिसिनि सेरफांगुरि गामिनि थागिबि हास बसुमतारीनि पिएमएजी न' मुलाम्फागिरिनि न'खौ लुफुंनानै होआखै आरो बिसिडिसिनि मेम्बारखौ रां जाख्ल'नानै न'खौ लुफुङाखै होनना फोसावनायखौ दुखु मोननायजों लोगोसे थार बाथ्राखौ फिननाय होफिन जेन' साबधान जायो। सिगां सिन्थारावनो बेंटल सेरफां प्राइमारिनि इउपिपिएलनि जानानै मिडिया पार्सन बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों। दानो जोंनि बे बेंटल सेरफां प्राइमारि बिसिडिसि नि सिङाव थानाय जे सासे बेनिफिसियारि आयं हास बसुमतारी बिथांनि न'खौहाय जोंनि मेम्बार बिथां जिस्केल बरगयारिया लुनाय जादों। ओमफ्राय दा बे न'खौ माखासे बनसु आफादनि बिथांमोना फैनानै दाखालि जे बिथांमोना रिपर्ट लाफैनानै जे न'आ कमप्लिट जायाखै, मेम्बारा फैसाखौ जाजोबनानै न'खौ दरजा खोरखि बानायना होआखै, बेबायदि माखासे खोथाखौ बुंफैदों। नाथाय दिनैहाय जों मिथिनो मोनबाय बेनिफिसियारि बिथांनियाव फैनानै बिथाङा जोंनोहाय रिपर्ट होबाय, माने गावनो 34,000 सामथिं बेबायदि फैसाखौ बिथाङा बाहायदों। गाव माने गोरिब अबस्था जानायखाय न'खराव माखासे थाखा फैसानि फाइनान्सियेलि जेंना नुजाथिनायखाय बिथाङा बे फैसाखौ बाहायनांगौ गोनां जादों। दा मेम्बार बिथाङाबो जोंनो खोन्थाबाय औ नंगौ बे बाथ्राया सैथो होननानै जों दा मिथिनो मोनबाय रिपर्ट लानानै। दा आसलथे थार बाथ्राया बिसो बनसु होननानै जों मिथिनो मोनदों। दा बनसुआ मानि थाखाय जोनोम जादों? बर' हारिखौ सिबिनो थाखाय ना पलिटिक्सजों इनभल्भ जानानै पलिटिक्सनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना ओंखारदों। दा जों बेखौ कुइसन खालामदों जे बिथांमोनखौ जों मिथिनो मोनदों बनसुनि होननानै। बनसुनिब्ला बिथांमोना हारिनि खामानि मावनो ओंखारदोंबा हारिनि खामानिखौ मावबाय थादों। पलिटिक्सआव इनभल्भ जानानै बिथांमोना बनसु बायदि गोथार हारिनि बे मोनसे बर' फरायसा आफादखौ बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मखौ गाज्रि खालामनो बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनाङा। बिथांमोना हारिनि मावनो ओंखारबायबा हारिनि खामानिखौ मावथों। राजनिथिकआव बिदि लोब्बा लानानै नंखाय बाखाय बिदि मुं सुलाबायनाङा। जों बिथांमोनखौ साबधान जानो होदों। बिथांमोन